लाडू लाइन होनांगौ नोंजों खनमानो नागारनो थांखास'ना नों मानो फैदोंमोन मानो थांफिनखो सोरखौ नायनानै थाबावनो फिसा सानसेल' फिसामोन. So hey guys, welcome to my channel. My name is Alfonsa. So दिनै बिराद जाबाय आङो आंनि फार्स्ट चेलेन्ज भिडिअ लाबोदों. बे आंनि लोगो आरो बे आंनि सिस्टार. ओमफ्राय नामखौ खोन्थादो नोंखौ लोगो. आंनि नामा ओमफ्राय नोंनि नामखौ खोन्थि. ओमफ्राय दिनै मा चेलेन्ज खालामनो नागिरदों जों दिनै मा चेलेन्ज खालामनो नागिरदों स्वीट स्पाइसि सावर चेलेन्ज. मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ. जोबोद दुखु सिबाय नाजासेयावबो लाखिनो हायाखिसै माथो खालामबावनो. लाडू लाइन होनांगौ रायज्लायबाव दिसिसन रायज्लायदो दिसिसन नोंखौ सोखाबाय आंहा नोंखौ होनदों हामबाय. नोंजों खनमानो नागारनो थांखास'ना नों मानो फैदोंमोन मानो थांफिनखो सोरखौ नायनानै थाबावनो फिसा सानसेल' फिसामोन. नों